नोंना बेरे सागोना सायाखै जोंनिया सायाखै सायाबो ओरै आं सानदों मोजांसो मोनदों सानदां मोनदों हेलौ लोगोफोर वेलकाम बाय नाजा खालामबाय मोजाङै दं आं मोजाङै दङ आंनि गोसोमफ्रा खुना गोजा सोरबा लोगोफोर गुड मर्निं दायो 10:30 जादों टाइमा ओमफ्राय जोङो दिनैहाय बेरायनो थांनो नागिरदों ना सना मन्दिराव ओमफ्राय अखा हां जादों ओमफ्राय अखा हानानै दोन थांनो हानाय नंला आरोना लोगोफोर ओमफ्य जों मा खालामनानै थानो थाइजौखौ नै जमगासिनो दं आरोना बार बारदों नालाय थाइजौआथ' गोमोन गोमोन सिरिखायो दा दासो जागासिनो दङ जाखावनांगौ दिनैहाय ना थुख्ल' जानाय जानांगौ ओइ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामो आरोना बयखौबो लोगोफोर जोबजासिम नायबानो जाबाय नोंसोरबो आंजों लोगोसे थाइजौ गोमोन गोमोन जानो फैबानो जाबाय जाना थाइजौआ गोथावालाय गोथाव आरोना गोदै ओमफ्राय गोथाङावबो गोदै आरो ओमफ्राय खिन्थु फांसेया जाना फुख्रि खाथियावसो जानो लुबैबाबो मोनजाया आरोना फुख्रियावसो गलाङो ओमफ्राय दा दै बोरिनो खानगासिनो दं साइसैनो आयं मोनानि सिलाथिं फैयो आरोना ओमफ्राय आयं मोनाथिं हानगासिनो दं बे आयं मोनानि न' दुख्लु खनैथो थां नायलांबाय था लोगोफोर चला भिडिअखौ दानो स्टार्ट खालामनोसै खोना दा बैसोरि थाइजौआबो बार बारबाबो खरा गल जागोन दा गदान दाख्लाबो दानखो थाइजौआ नोंसोरनि बार बारदों अखा हाहांदों निजा निजा दुख्लु आयौ लोगो सोलायबावसो मा जायामोनलाय बेरे अरे बाबा बेरे जादों एसे खम जाबावो खोमा नागिरदो मायाव जोआ जों बे मनायाव गन्द्रा सिङाव आयो बोसोरा बुरि मानसिखौ मानसिनाव बे बेरेया मिथिथारा नामा बिलाय आं बोसोरा बेसेबां जाखो बोसोरा आं मिथियाहाय माला बोसोर जाखो जासिगोन आरो गोबाव आरो मा बुरि जाबाय ओरै ओमफ्राय नोंसोरनि बिबावलाय बुंनायखौ सिनायनां मानसि बुंनायखौ बाथ्रा बुंफादों माथो ओमफ्राय नुहुरबाय र' दायो बुरनांगौ नोंसिना आयं नों दा बेरे जोजाना माबायदि मोनदों माबायदि मोनदों जादों मारै जागोन र' आं मोजां सोंनो दे बुरनाव नायलांबानो जाबाय बास्रा बेरे जोजानानै ओरै बुनानै दङ र' स्पिकाराव खोन्था नै बे स्पिकार दे नों दा बेरे जोजाना बेयाव आखाइ नै बेयाव बे आं बै अमानो ओइ गोदोनाव फैग्राया थिउ बेखौ नागिरदों आं दाखालि दोननायखौ बेरेयासो जमा जानानै आयो ओमफ्राय दा आखा बेयावनो जोबाय आरोहाय जोबाय नालाय ओंखारबाय आं बोथिंजों नायाखै र' ओमफ्राय दायो नोंना बेरे सागोना सायाखै जोंनिया सायाखै सायाबो ओरै जायो आं सानदों मोजांसो मोनदों सानदां मोनदों बास्रालाय ओरैनो एसे नायदावलाय आयो बुरैया नै बास्रा जि गिदिर बुनानै दङ आयो अन्थाव बाथावनो उनाव सोंखानलांबा आं बा बेरेखौ नों बुथारफिनना फैनासो बुथाराखै दङना दं खावनानै जानांगौ ना सानदों जाफैगोन साल्लाफोरखौ ओमफ्राय नों थाइजौ जागोन जाया आयं थाइजौ जाया आंथ' जाखागोन ओमफ्राय थुख्ला थाइजौआनो जाया जागोन थुथुनो सानो गाय गायखा नालाय बिदि हानगासिनो दङ बाज्ल'लायनानै ओइ गोमोन मार देनजा गोथाव जादों थाइजौआ माथो मोननाया बे गोमोन बेखौ देलाय हो थुनो सेराव गाखोलायना हानबाय ओमफ्राय मोनबेसे जाखो आंथ' बाल्थिंसो जाबाय सानलायदों आंथ' हानाखौ आयौ गोथां गोमोन हानलाजोबथारबाय माथो आयौ बाल्थिं जाथारसिनो जाखावनांगौ हानबावहाय थोरसि जाखावनांगौ ना थुख्ल' नै जाना बिसिनि जाना दैयावसो गोलैबाय जों बोरैनोखौ जाजोब्बाय दाखालि हाननानै ओमफ्राय थाइजौ जमग्राफोरा नायदो फिल्म नायहोला आं थाइजौ हमलां सिरिबानो गावसोरसो जों मोनजायासैनो नै एबार हाननांला दे बादै नोङो खननांला जों खननांगौ एबार नै थिखिना मोनबावसो र' दलथा थिखिना मोनबावसो नै बाबुना थिखिना मोनबावसो सललै बाबुनाव बुला जादों बाबुना ना बाबु नै लोगोफोर अखा हालायबाय मामा गोथां नङा गोथां गोमोन सिनाया बेनिखौ बिदिनोखा फै थाइजौफ्रा नै अखा हालायबायहाय आरो मालाय माइ गायगासिनो दं जिया हनै सिख्लाफोरा नाहरनांगौ र' अखा हागासिनो दङ आं बेखायनो लोगोफोर नायलाङो माइ गायगासिनो दं नै माइ गायनाय टाइम जाबायना दा ओरैजा नुहुरानो नै माइ गायगासिनो दं दुब्लियाव रोमै माइ गायगासिनो दं दानाबो गायनाय जासिगोन र'
लोगोफोर अखा हाबायानो आरोना अखा हानायजों खोनानाय नंला नै जों सिङावसो दङ दायो नै अखा हागासिनो अखा हानायजों खोनानाय नंला थाइजौखौ मोनबाय जानोसै र' ओरै खारलाय सियारा थिखोबा आयौ सियारानो गालांबाय आङो जागासिनो हा गोथांखौ हाबाय आरोना आलगा ओमफ्राय गोमोना आलगा गोमोनखौ बिदि आरो साला बिदिया जाजायाना गोथाङा आलगा गोमोना आलगा नै गोमोनखौ आलगा थाइगा दालाय मानसि जाग्रा बायदि नुवा नै थाइगा हाग्राखौ ना रोंला नामा Serah, gue di situ pindah, jangan deh, dia nih pindah loh, itu deh, pindah, bilang sih kok ada, jangan deh, jangan deh, ya beli sudah, pindah, itu kencalan, nusir kestuyu, sir kestuyu, lajis terlai bausu. Lajis terlai bausu. Abis sirkus tu, sirkus. Lajis terlai bos, lajis ni ya. Jangan thay jangan sih ya. Fulan apa yang ada dengan perang simpai na fulan cinta. Cingan ngahab dulu sama dia, soknya. Nol le balu ang, balu thang surat tu saya hai, balu thang dia na. Lain sana ni. Noi ham menja kerbai. Denda tu kau macam. Ada nang kalau menja kau dia. Nơi biết thầy không phải bán luôn cái sông krik là hả sông krik mà nó đúng hơn á vậy sao rồi người sửa thôi sửa ra này nó phải giải với bạn luôn giải này nè đi cứ dàn hai việc lần đấy có thùng hai bên là thầy đúng không ở sao mà tôi chỉ có thùng này cứ đang muốn nào bạn barang yang sana nene lah nene nene bini kumun kal kau teh he mana ini yang nabi spin kerolan cang sana ngani nyari kumun kau ini oh ini mobil mana tendang terus nanti tu nona cai dua ciao
Nana semuanya mubau. Ketangar kemen. Ketemu mana cuklo? Kemudian, kalau senang ni ya. Ya, mana kesenang nak ketang kedai. Bentar tunggu terang. Bukan siapa yang Gila pun masakan baik. Emang kesadaran bukan ketemu salah aja. Lah, aman siap. Silakan hamilnya. Satu. Macam kambing di sana. Sabut hai. Muzan sih udah sih. Ketangkau. Riswar. Riswar. Siapa yang nabar aja angin. Adi menjek kalai untuk matlu kak. Masih ketul aja tadi dua khas sudah. Harus lambat. Tunggu. Hah? Tapi sana. Tapi dia. Nabi tidak. Langsung lagi. Masih boleh. Daily ke perthai waris akang nane yang ngampai maklam ke migis mengalir nane. Saya tu sakang baik. Migis mengalir kamu baik. Migis ane. Kamu sedang kajian nane. Kajian kunci berlah kamu nane. Kamu sedang kajian nane. Kajian kunci berlah kamu nane. Lagu pada ni video besang na next video lag mampu bye bye.